Now, let's do the honor of felicitating Srimati Nandita Garlosa, Cabinet Minister of State. And to do the honor, I would like to request General Murugesan to present a bouquet and a memento. So hello guys, welcome to my new vlog. नोंथांमोनखौ बरायबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ जों दा फुटबल टुर्नामेन्टनि बाइक रेलि दं आरोना ओमफ्राय बेयाव जोंनिल' ग्रुपनि नङा अनेकथा ग्रुपनि फैगोन जेरै हमना ला बन असुर ओमफ्राय बिआरएमसि ओमफ्राय जोंनि गल्डेन लेंगुर ओमफ्राय आंथ' सालायफानो मोननाय नङा दा आं होमबाबो नै क्लाबनि टि सार्टखौ गानबाय दा बयबो ग्रुपआ जोंनि मेम्बार्सफ्रा गासिबो क्लाबनि टि सार्ट गानना फैजोबो नालाय दा ओंखायनो आंबो क्लाबनि टि सार्टखौ गानबाय नै ओमफ्राय दा बिसोरो फैगौ होनना बुंदोंमोन दा आंबो थांसै स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनै दा बावहाय रेडि जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे क्लाबनि बेसखौबो गानसै आङो दा नांगौबा खुनानै दोनफिनसै दसे नुजाहैनोसै ज'नो ग्रुपजों नैयाव केमेरा लाबाय ओमफ्राय गिम्बल दङ ओमफ्राय आर'नाइ लादों राइडआ स्टार्ट जाबाय ने ओमफ्राय जोंना ग्रुपआ सिगाङाव थाबाय आंथ' सालायनो मोननाय नंला भिडिअ खालामनानैनो दा राइडार्सफ्रा सिगाङाव दं माखासे ने ओमफ्राय ओरै नैबे आर्मिफोरनिफ्राय फार्स्टआवनो दङ गल्डेन लेंगुरा ओमफ्राय आरो उनाव साइकेल राइडार दंबावो नै साइकेल गोलोमजोब्बाय आङो गोलोमजोब्बाय जालानो ओइ ऊपर दिखाओ ऊपर Kader. Hello. Nay nanggan ke perut sampai perut. So guys, दा बाइक रेलि खालामनानै थांबाय ट्रफिखौबो लाना थांबाय बियो आं गारि लाहैनांसिगोन Duran Cup 2023 क'क्राझार नै 132 पार जाबाय आरोना आरो सिङाव लांसै डाइरेक्ट बिराद गरम गारि सालायफानो मोनासै आङो खामानिनि दारैनो सालायफानो गोसो जादोंमोन
सालायफानो मोनाखै दा नुदों गरमाव जिया मारै मोनदों फैनानै गरम हाला अमा जाना फैना बांसिन गरम मोनो मिथिगौना अमा जादों खोनाना दे आं दाख्लै अमा जाना होनबायमोन जोंहा हाबाफारि दङ जोंहा केडिसि हिसाबै जोंनि थावनियाव बे ट्रफिया दा नै केडिसिनिफ्राय डाइरेक्ट थांसिगोन माबायाव बड'लेण्ड सेक्रेटारियाव थांसिगोन दा नैबे केडिसि फिल्डआव दंफैयोमोन दा बेनिया जोब्बाय आरो नै